दालाय खानो खा नांगौ खा दुखु नांगौ जों 2023 नि इलेक्शनाव दिनै तिप्रा मथानिंगै खरकसा यत सिक्ला खरकसा सामुं थांनाय आलि आकबर बिनि बुमुं दाग नाम हिंके बाबलु होननाय बुइजो तमाबना सिनियो ब तिनि बहकनि बागै तांगै जानानि बागै कामाय सामुंनि बागै आकनै ब फातार हास्तेआव थांका शिलं हाय जागाव थांगै ब थांनाय 26 तारिखआव ब 3 तला बिल्डिं साकानि याकं कास्ले लायै बिनि बक्लग रक बाबा देमिसिङै थांका आबुनि यागुलो मियावो फुं 10ता जराव बिनि नागमा आरिखा बिनि अमां कुथिनो पाइथाकनि नायरुं नायनानि बागै बिनि नक मुखुंनि बिनि बुमा बिनि बुखा बिहिक बाय मालायै बिनि मां कुथिनो नाय जों किसुलै दं जे थुइमानि बाखे अ थुइजांनाय थाइ बजिगाबो मलाया अम 45 कमलपुर कन्स्टिट्युएन्सि बाय खामसा She